खुलुमबाय रायजोफोर दा आंनि खाथियाव मोनसे बिराद मोजां बुस्थु दं मा बुस्थु मानि बेग मीडिया टेकनि मानि बेग मानिनि मानि बेग नामा मानिनि मानि बेग अलमोस्ट 50 नङा 1L सिम दं बेयाव 1L नङा रायजोफोर नै डिजिटेकनि वायरलेस माइक आं रिसेन्टलि अर्डार खालामबाय आं दिनै रिसिभ खालामबाय आरो नोंथांमोन देखायगोन आं माने आंबो सासे इउटिउबार नालाय कन्टेन्ट क्रिएटर खालामनो नागिरदों कन्टेन्ट क्रिएट खालामनो नागिरदों मोजां लाभ स्ट'रिफोरनि नोंथांमोना सापर्ट खालाम आं देखायगोन दिस इज एन्ड सिङाव देखायदो मा दं आं देखायनोसै ना देखाय नैबे आनबक्सिं जागोन सेनाबो बिमाबो बिराद मोजांथार नै जेबो बक्स गैया डाइरेक्ट सेन बक्ससो जाय मा होनदों बियो जाय गोसो दं लानो हागोन आं इनफरमेसनखौ खोन्थानो माबायदि बे जाबाय मोनथाम दंना जायखिजाया ना मोनथाम दं बे मोनसेया जाबाय ये रिसिभार ना रिसिभ खालामगोन आरो बे प्लास्टिक दं आं खेवनसेनि आनबक्सिं खालामबाय प्लास्टिक दं आरो बेबो एन्ड बेबो अलस' बेबो रिसिभार मोनसे नै रिसिभार ओमफ्राय आरो मोनसे दं इयो ट्रान्समिटार थारमाने बेखौ केमेरा नङाबा मबाइलाव जेराव थायो बेयाव लागायजागोन आरो बाखि बे मानसिनाव थागोन आरो रिसिभारा बे ट्रान्समिटार इयो कानेक्ट खालामगोन आरो मबाइलाव ओमफ्राय बेफोरो बाखि मोननैया माने मानसिनाव थागोन आरो नै बेबायदि लागायलाय बेबायदि आरो ना बेबायदि थागोन आरो आं दा भइसखौ देखायगोन दाथ' रियेल मबाइलनि भइस आं लागासिनो दा बेयाव कानेक्ट खालामनानै खोनासंहोगोन माबायदि आरो बिनाव एक्सट्रा कानेक्ट खालाम मोनदों आरो बेफोरखौ देखायनि जन्मकुन्दलि गैया नामा दं नैबे मोनसे केबल बे अडिअ जेक बे केमेरानि थाखाय सोलियो नै केमेराल' दं केमेरा DSLR जिखुनु ओमफ्राय आरो दंबावो बे हेडफन थारमाने ओरै बेयाव सोनानै रावखौ मोजां जादों जायाखै ओरै खोनानो हायो आरो क्लियार फैदोंना फैयाखै जाय केमेरायाव थायो बेयो बेनिफ्राय माने मोननै हेडफन फैदों ओमफ्राय बे जाहैबाय चार्जार एडाप्टर बे जाबाय जोंनि चार्जार बिनि बेयाव चार्ज होग्रा ओमफ्राय नै बे जाहैबाय आइफन 13नि केबल बियो ओमफ्राय बे जाबाय टाइप सि जेनेबा आंनि आइफन 15 नालाय बियो बे आइफन 15आव हमगोन आरो डाबल टाइप सि ओरैबो टाइप सि ओरैबो टाइप सि यार टाइप सि सोबाय ओमफ्राय मबाइलाव टाइप सि सोबाय ओमफ्राय नै बिनि नइस केन्सेल खालामनाय मा आरो खानाय देखायनांगौ आरो मोजां नांथारो बेखौ बुस्थुखौ एसाय नै बेबायदि बिराद मोजां बे माने ओरै थागोन आरो हमना ला रेडि बे नालाय बेखौ ओरै लागासिनो आरोना ओरैमोनलाय र' आं लागायना देखायनि येस नैबे ओरै थासिगोन आरो बेयाव माने फु राव फैला आरो खानाय लागायबाय आरो मोननै दं नालाय मोननैनि रिसिभार मोननै नालाय मोननै दं स' नोंथांमोना बोरै नांदों सुपार गडरेज एन्ड आं दा इउटुबाव डेइलि शर्ट मुभि बादिबाबो लाबोगोन इन्टारेस्टिं लाभ स्ट'रिनि नोंथांमोना नायबाय था थ' दा बे रियेल भइसिं खालामगासिनो एबार बेखौ कानेक्ट खालामना देखायनि माबायदि भइस क्लियार फैयो अके नेथ'बाय था दानिया बे भइसआ जाबाय रियेल खिन्थु बेखौ अन खालामथ'वाखै नैबेयाव अन दं सुइस अन बेयाव ग्रिन जोंबानो अन जायो थारमाने अन खालामथ'वाखै बेयाव सेरबानो अन जासिगोन ओरैनो अके नै ग्रिन जोंबाय नालाय एबार अन जाबाय एबार भइस खोनादो हेलौ नोंथांमोन आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय एन्ड मस्ट वेलकाम आंनि चेनेलाव थ' नोंथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालामना हो एन्ड रिसेन्टलि एबार सर्ट लाभ स्ट्रिम मुभि किसुमान शर्ट्स भिडिअ इन्टारेस्टिं आं लाबोगोन थ' भइसखौ बोरै नांदों खनसे खोनासं एन्ड लाइक फल' खालाम अके